नोंथाङा मिन्थिगौना बुहुमाव बयनिख्रुइबो बेसेन गोसासिन फिथाइया मा? जुदि नोंथाङा बे थाइसे फिथाइनि बेसेनखौ खोनायो, अब्ला नोंथाङा सोमोनांगोन। गेजेर थाखोनि सुबुंफोरा बे फिथाइखौ जानो हानाया गोब्राब बाथ्रा। खायसे खाफाल गोनां सुबुंफोराल' बे फिथाइखौ जानो हायो। बे फिथाइखौ 8 लाखनिफ्राय 18 लाख राङाव फाननाय जायो। फै जों मिन्थिना लानि मा बे फिथाइया। मुलुगनि बेसेन गोसा बे फिथाइनि मुङानो जादों युबारि आरो बे युबारिनि आबादखौ खालामो जापान हादोराव। बे फिथाइनि आबादा गुबुन जायगाफोराव जाया, खालि जापानावल' बे आबादखौ खालामनाय जायो। बेसेन गोसाबाबो बे फिथाइखौ जानाया देहानि थाखाय जोबोद गुन गोनां, नाथाय बेसेन गोसानि थाखायनो बे फिथाइखौ जानो हाथावना नङा। जाहोनाव गेजेर थाखोनि सुबुंफोरा बेसेन गोसानि थाखायनो बे फिथाइखौ जानायाव गोबां दुखुनांथाव जायो। युबारि फिथाइया जापानावल' आबाद खालामजानायनि थाखायल' बेसेन गोसा नङा। बेनि आबाद खालामनायाव गोबां खस्थ' आरो गोबां खरसबो खालामनांगौ जायो। जायफोरा खाफाल गोनां बिसोरो बे फिथाइखौ जानो मोनबाय, बेनि गोदै, बेनि बेसेन गोसा गुनखौ मोनथिनो मोनबाय। युबारि फिथाइखौ दिहुननायाव गोबां खस्थ'जों लोगोसे गोबां खरसाबो खालामनांगौ जायो आरो युबारि फिथाइया देरनो थाखायबो गोबां सम लायो। बे फिथाइखौ जायोब्ला देहायाव गोबां गुन मोनो। बे युबारि फिथाइनि महरखौ तुरमुस फिथाइ बायदि नुयो। मोनसे फोसावथाय 2024 निफ्राय 2025 मायथाइनि ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टारनि मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय एबा देबोरगाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों नांजाबनाय गियानपुरियाव गोदानै ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टार बेखेवदों। जायफोर बिमा-बिफाफोरा सानसेथोलो गाव गावनि उन्दै गथ'फोरखौ नोजोर खालामस्लाबनो हाया एबा साख्रि-बाख्रिफोराव बेस्थ' जानानै थायो, बैसोर बिमा-बिफाफोरा गावनि उन्दै गथ'फोरखौ गियान होनायजों लोगोसे 2 बोसोरनिफ्राय 5 बोसोरनि गथ'फोरखौ बे ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टाराव सोलोंथाइ होनो हागोन। बे फरायसालियाव गासै सुबिदाखौनो फरायसाफोरानो मोनफुंनो हागोन। सुबिदाफोरनि गेजेराव दं फान लार्निं, डिफारेन्ट टाइप्स अफ को-कारिकुलार एक्टिभिटिज, एज एप्रोप्रिएट कारिकुलाम, सेन्सरि एक्सपिरियेन्स। बेनि अनगायैबो हलिस्टिक डेभेलपमेन्ट, सेफ एन्ड फ्री लार्निं इनभाइरनमेन्ट, डेइलि उइकलि एक्टिभिटी रेकर्ड, नेचार कर्नार, लाइभ सीसीटीवी सिकिउरिटी, इमारजेन्सी फायार सेफ्टी एज वेल मेडिकेल किट, एयार कन्डिशनिं फेसिलिटी। बेफोर सुबिदाफोरखौ गासै फरायसाफोरानो मोननो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8638454887 एबा 9101156459 जानबुं नाम्बाराव फन खालामनानैबो खौरां लाहरनो हागोन।